Hello everyone, welcome my back YouTube channel गासिखौबो बरायलायबाय आरोना स' आङो थांनो नागिरदों दैमायाव थांगोन आरोना गाइसमोन रानिजों आंजों मानि थाखाय थांगोन माने आंना एसे मोसानो नागिरदों ना रानिया बिनि थाखाय माने जों दैयाव थांगोन आरोना गाइसमोन दैमायावहाय थ' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिंबा दसे सम नायलांदो ना मा होन गाइसमोन स' बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना गाइसमोन लेट्स गो मोसागोन रानिया मोसालाबायनोसै माने जायाबाबो बिराद इन्टारेस्टिं आरोना मोसानायाव बिराद इन्टारेस्ट होयो आरोना रानिया माने ओंखायनो दैमायाव फैनाय जादों आरोना जों गाइसमोन स' नोंथांमोना नायलांदो दा माने नायलांदो माने मोसानायखौ खोन्थाया आरोना जेनेबा जायगाखौ जों देखायनोसै दैमाखौहाय जोंनि जायगानि दैमाया माबायदि नायनो मोजां नंगौना नङा स' फाइनालि गाइस दैमाखौ मोनफैबाय आरोना गाइसमोन नै नायदो नै माबायदि जोंनि दैमानि कन्डिसनफोरा जों खाथिनि दैमानि कन्डिसनफोरा नायबानो जाबाय आरोना गाइसमोन ज' बेनो आरोना गाइसमोन दहाय होननाया दैमाखौ देखायगोन होननाया बेनो आरोना गाइसमोन ओमफ्राय दैया दाखालि देरदोंमोन आरोना नै बेफोर मानि लोमजोबदों आरोना नै गाइसमोन नै लोमनायफ्रा नै हाराव हाथाव जाजोब्बाय नै अन्थाइफ्रा नै जा गिदिर गिदिर दं अन्थाइफ्रा अयथासार गिदिर गिदिर आरोना गाइसमोन नै इथिं थांजाथाय होद इथिं गोदों खोमा ने थांलालै थांसै आरो जै देरबाय अयथासार देरखायो आरोना दैमाया गाइसमोन स' दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला आरोना गाइसमोन बेखिनियावनो माने दोनथ'नाय जासिगोन आरोना आरो गोदानफोर हाबसनबायदोंबा अननानैहाय चेनेलखौ साबसक्राइब खालामजायो आरोना गाइसमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोननानै आसा खालामो गाइसमोन गुड बाय